नै दा जोंनि गेजेराव बादायनो लादों सुबुंनि सुथुर बिबिके कलेजनिफ्राय। मानोना समा रावखौबो नेनानै थाया। नोंथ' मोजाङानो, नाथाय फिसाला नेर्सोनासो माबोरै जागोनथाय। सानफ्रामबो रांनि गोनांथियानो जोबनो थांला बेहा। आफा, नों बिसोर साननैसो न'आवनो फैना थाफैनो थिनदों। खोनानो मोनदों कलेज हस्टेलाव खायसे माखासे सेंग्राफ्रा ड्राग्स लाग्रा जौ लोंग्रासो जाबायनो। बेफोरखौथ' गिनांगौ जादों फिसा। गावनि गोसोखौ गाव थि खालामना लायाबा मोजां मानसियाबो गाज्रिजों लोगो जाना गाज्रि जाफानो गोनां जायो। दे दसेया जाखालांनायनिफ्रायनो जाथोंसै। Ada, amalanı mı da? Ne olur mu da yolda? मोजाङैनो दं सोदोमस्रि। नाथाय मानो थाबथाखो आदा? मायाफोर बुंनो गोनां दंब्ला बुङा मानो? आमाया हरै हस्टेल नेर्सोनखौ खबर लाहैथारा नामा सोदोमस्रि? खबरखौथ' गेजेर लाहैबायानो थायो। आफाया दहायसो रायखांबावदोंमोन बिखौ। सानफ्रामबो रांखौनो नांबाय थागौ बिनो। नाथाय आफाया दिनै रागाजोंनो हराखिसै। औ, बिनो सानफ्रोमबो रां नांगौ। नाथाय रांखौ बिनो सानफ्रोमबो मानो नांगौ? एसेबां बुरजा रांखौ बियो बबेयाव बाहायो? आमाया सोंनानै नायाबा सोदोमस्रि? जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय आरो हस्टेलाव मोननायखौनो बियो एसेबां बुरजा रां नाङा? आदा, नोंहा मानिबाफोर टेनसन जादों नामा? औ सोदोमस्रि, आंहा दिनै जोबोद टेनसन जादों। मानि थाखाय आदा? नोंसोरना दिनै मोजां मानसि नङा सोदोमस्रि। बियो आमायारि नोंनि मेगनाव हाद्रि सारनानै खाना खालामबाय। बियो सानफ्रोमबो हस्टेलनिफ्राय खारखुमानानै लोगोफोरजों ड्राग्स लाग्रा आरो जौ लोंग्रासो जाबाय सोदोमस्रि। औ सोदोमस्रि। आं माब्लाबाबो सानाखैमोन आदा। आंनि फंबायखौ बेबायदि जागोन होनना। आं मा राहाजों फंबायखौ मोजां खालामबावनो हादों आदा? नों आंनो राहाखौ आदा, नों आंनो राहाखौ। ओइ आब', मा बुंनो नायबाय थाखो? रां नांगौ आंनो दा। ओइ आब', आफाया दिनै आंनो मानो रां हराखिसैया? आफा आरो आंनि मेगनाव खारदै सारनानै नों मानो गाज्रि लामाजों आगान सुरबाय? नों आंनि फिननायखौ होग्रो।
Angin rang kurang. Mata dah fungbilisnya. Oh, Mumbai, yang ini kurang yang video yang beres ini. Ani kurang yang lebih dengar. Aku justru telah cuma lebih dengar. Angin yang lebih main salah. I'm sorry, ada please. Angkut ni ada. Ya, Pak. Angin rang nangge. Ada rang murah belah. Bisa, di mana sampai nama? Oh, apaan pakai sampai? Angin nanggo, ada orang murah belah. Ini yang beno kasih ke babu babu itu sudah. Sama ini pasal pun bisa. Dari mana isi orang nanggo? Mana kan? Mana cakai? Neng dah bisa ni cina apa? Angin mama nanggo. Angin drugs nanggo apa drugs? Drugs. Ngesengsa, ang sandungmon, nung sa simulaman siya nare, ang iman sumanku laksikan na, nakay nung jinay, kung siya masakan subay, saya kuang nuguya, saya kuju subungi turunan nugu, biko turun yang bisa bay. Ang mana nunggu kan siswa nu, kung biliban siya. Ya aku sudah Mumbai. Engkau kunci lain saja. Kita sudah manusia pindah ke depan. Aku bisa manusia dia. Aku bisa manusia dia. Aku bisa manusia. Aku datang ke. Ani man somanku sajutungsै गामिनि मानसिफोराबो बुंदोंसै सासे मास्टारानो गावनि फिसालाखौ दुफा लाफा स्कलारशिप खालामना लाबाय होननानै दा बेखौ रायनानै बुंनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा जेब्ला फैनाया खारगोन अब्ला बियो गावनो गाव दुखु मोनफिननो हागौ आं सहायनो हाला फिसाफोर आं सहायनो हाला आंना खरानो गिदिंजोब्बाय Apa? Nung nua udah sampai dong. Ada untuk lain tanggung. Apa? Pergi.
लेबरा मास्टार न'आव थाहैनो गोनांमोन। औ दे थाब फै। Ada, untuk sekolah sangat macam. आनजादफोरखौ बुंनो फोथारखाबाय बिनानाव। Oh, dia macam apa ya? Apa yang aku lakukan? Aku di kono suka susah. Dasar. Kopi mana dah? Bila dah? उन्दै समावनो बिमा थैजानाय गथ' होननानै आमाया बिखौ दाव दाव अननानै बिनि मोजां सिमांखौ हास्थायनानै रांखावरिजों आंखाल गैयाजासे दोनदोंमोन। एसे दाय मोनब्लाबो आमाया बिखौ दुखु मोनजानो गिनानै जेबो बुङामोन। औ, जायनि थाखाय बियो दिनै जेबो हेंथा गैयाजासे उदाङै गाज्रि लामायाव आगान सुरनो थाखाय खाबु मोनदों। लोगोफोरजों थाफानानै ड्राग, जौ, जुवा बेफोरजों सोमोन्दो लानो थाखाय गोहो मोनदों। मेडाम नङा आदै, नों आंनि आफानि बैसोजों समान जेब्ला नों आंनि मुंखौ मख'नानै रायदावनो हागोन। आंनि मुङा आजोलि। आजोलि मानसि जोबोद समायफ्लेदों। आंनि आइ आफाया उन्दै समावनो आंनि महर आरो आखल आखुखौ नायनानै आजोलिनि आजोलि नाथाय नों दिनै आंखौ आजोलिबाय जेब्ला आं नोंखौ फिसा महरै गाबज्रिनोसै। आजोलि फिसा, नोंनि न'मा नोंथाङा माबाफोर मावो नामा? आइया न'खर बेंग्रा आरो आफाया मावो। मा मावो मेडाम? मिस्थ्रि मावनानै आफाया आंखौ जोबोद दुखु जारलानि गेजेरजों गंसे सरखारि बर' मिडियाम फरायसालियाव फरायहोदों। आंनि आफाया जोबोद स्ट्रिक्टमोन। माबा मोनसे गोरोन्थि एबा दाय मावोब्ला आफाया आंखौ जोबोद रायोमोन, एखनब्ला बुयोमोन आरो सम सम जोबोद अनोमोन आरो मोजां मोजां बोसोन होयोमोन। बाख्नायथाव, जोबोद बाख्नायथाव फिसा, नोंनि नोंफानि आखल आखु आरो बोसोनफोरा। नंगौ मेडाम, जायनि थाखाय दिनै सरखारि बर' फरायसालियाव फरायनानै नोंथाङा MBBS डाक्टर जानो हाबाय। थारैनो गावनि गोसोआ थिगब्ला आरो गेदेर गोलावफोरनि बोसोनखौ मानिनानै मोजाङै फरायोब्ला सरखारि बर' फरायसालियाबो सना। जेरै गंसे फिसा देरायानो जाया मानो, बेयाव बिसि फिसा मोजाङै अनलायनानै संसार जायोब्ला बेनो सनानि न'। न'आनो आंगो, आंगोआनो न'। फिसा, नों आंखौ निमाहा होदो आफा। आंहा जोबोद गेदेर गोरोन्थि जाबाय। जाबाय फिसा जाबाय। अब्ला आं नोंखौ निमाहा होबाय। आं नोंसिनि रायज्लायनायफोरखौ रोमै रोमै खोनागासिनो दंमोन। मेडाम, नोंनि माखासे बुंनाय रावफोरा आंखौ दिनै मोजां मानसियानो बोसोन होबाय। आंखौबो नों बायदि सासे गेदेर मानसियानो बोसोन होदो मेडाम। रायजोफोर, ड्राग्स आरो माखासे गाज्रिया जाबाय जोंनि सुबुंनि सुथुर। मानसिनि सोलेरखौ नोरजिया खालामनायजों लोगोसे मानसिनि साननाय हनाय आरो गोसोखौ लोरबां खालामो। मानसिया फाग्ला जायो, बिनि इयुननि जिउ लामाया जोबस्रांलाङो। फै, जों गासिबो खौसे जानानै रायजोफोरनि गेजेराव फोरमायनि ड्राग्स आरो माखासे गाज्रिया जाबाय जोंनि सुबुंनि सुथुर। ड्राग्स आरो माखासे जौ जुवाया सुबुंनि सुथुर, सुबुंनि सुथुर।
जोबोर जोबोर साबायखर BBKFC ग्रुप